दिनै जोङो मुसलपुरनि टाउन जोङो कालचारेल कमप्लेक्सआव मोनबा डिस्ट्रिक्ट लोगो जानानै बेवहाय गाजा गोमजायै जों फालिदों आरो बे बाराव जोङो बिटिआरआव थानाय जि माने ना फिनानै गावनि जिउखौ खांग्रा बे रायजो राजानिसिम मोनसे मेसेजबो होदों जे फैबाय थानाय समाव जोङो 100निबो बारा बे बाराव जोङो 70 जन माने फिश फार्मार्सनो जोङो 20,000 कोटी थाखा एवार्ड होनो थांगासिनो दङ आरो बिनिनो जोङो दिनै 10 जन जि माने मोजां माने ना फिनानै गावनि माने जिउखौ खांग्रा बा ओनसोलाव मोनसे मोजां माने मेसेज होनो हाग्रा बे सुबुंफोरनो दिनै 20,000 कोटी रां जों बेवहाय होदों आरो प्रमद बर'नि दैदेननायाव जि जोंनि गोदान मोनसे जि माने थांखि जे जोंनि समाजखौ माने रांखान्थियारि गोख्रों खालामनाय बेवहाय ना बिफानखौबो जोबोद गोसायैनो बाहागो लानो थाखाय फैगौ समाव गोबां आसनि लानाय जादों 1,000निबो बांसिन साइकेल उइथ आइस बक्स बिदिनो मोनसे जोङो बे बाराव राननो थांगासिनो दङ आरो पिक कम फिश कालचार माने जाहाथे नाया अमानि आदारखौ जाहाथे गोरलैयैनो मोनजानो हायो बा बिदिनो जाहाथे माने मोनसे मेथडजों जाहाथे नाखौ जोङो फिनो हायो बिनिबो जोङो गोबां राहा लादों बाय'फ्लकखौ जोङो मोनसे क्लास्टार बानायनानै माने जोंनि सेंग्राफोरनि जि माने साख्रि बाख्रिनि जि जेंना जाहाथे रांखान्थियारि माने गावनि जिउखौ सुंखांनानै लानो हायो बिनि जों बे बाराव गोबां बेबस्था जोङो बिटिआरआव लादों आरो बे बोसोरावनो फैगौ डिसेम्बरनि आगोल बेफोरबायदि हाबाफारिखौ गासैबो बिटिआरनि रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ लानो हागोन आरो डिसि सरकारा मोनसे एनालाइसिस खालामदों गासैबो सार्कल अफिसारखौ मोनसे आदेश होनाय जादों अर्डार होनाय जादों जे जेसेबांखिनि जोंनि ओनसोलफ्राव जेराव फ्लादजों जोंनि नाया खहा जादों फुख्रिया खहा जादों बे डेमेज जानायखिनि फैसाखौ जोङो आसाम सरकारनो गथायदों आरो आसाम सरकारा जोंनो रादाय होदों जे थाबैनो माने 1 दाननि गेजेरावनो बे रांखिनिखौ माने जाय न'खरा ना थांजादों जायहा माने फुख्रिया बायजादों बै माने रायजो राजाफोरनो सहाय होनो थाखाय बावैनो रां माने बहनना होनाय जागोन होननानै खोथा होदों आरो माने एवारनेस केम्पेनिं बे बाराव जों लानो थांगासिनो दङ खारन बे बाराव जोङो मोनसे जोंनि खख्लाबारि जि माने फार्म दङ बेवहाय मोनसे फिश फार्मिंनि मोनसे हेडसारि जोङो फिश नानि मोनसे हेडसारि जों गिदिर माने बेखेवबाय बे बाराव बेवहाय गोबां रोखोमनि ना कुसिया कालचार आरो लकेल जि जोंनि माने जापानी ना कालचार नाथुरनि कालचार बेफोरबायदि गोबां कालचारनि बेवहाय मोनसे प्रग्राम सोलिगासिनो दङ आरो बेखौनो जोंनि फुरा बिटिआरआव जाहाथे जोङो गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ रायजो राजाफोरखौ जाहाथे जोङो फोरोंनानै बेनिफ्राय बांसिन फैसा जाहाथे खामायनो हायो बेनि बेबस्थाखौ जों खख्लाबारियाव स्टार्ट खालामजेनबाय आरोखि बे बाराव जोङो जिहेतु जों मिथिगौ जोंनि आसाम हादोराव बा बिटिआर हादोराव सानसेयाव 5 लाख कोटी माने दाउदैनि जोंहा माने आंखाल मोनसे सोमजिगासिनो दङ बे 5 लाख आंखाल जानाय दाउदै बे दाउदैखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बे खेबाव जोंनि माने बिटिआर हालामनिफ्रायनो 5 लाख दाउदैखौ बहननो थाखाय जोंनो खाबु होदों बेनिखायनो जोङो बावैनो जोंनि बे बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्टआव दाउदै बहननाय हाबाफारिखौ मावदों।